Good morning everyone. खुलुमबाय आंनि गोदान भिडियोआव फिन मानसिफोर नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडियोखौ जोबजासे नायो आरो भगबाननि अननायाव नोंथांमोना गासिबो मोजाङै दं होननानै आसा खालामबाय। आंबो मोजाङै दं बर्थमान। जोङो दा माबायाव थांनो नागिरदों बाजाराव मैगं लायनो। बै थथा गाबजोंलाय मामा फैखागौ होनदां। बाबुखौ गारबोदों नानि जानो थांनो नागिरदों। मा मैगं लाबोनाय जायो बेखौनो भिडियो फिसा खालामना लाबाय। थाबायगासिनो दं जों लक्ष्मीया गोरलै। नायलांबाय थादों नोंथांमोना आंनि भिडियोखौ। जा खुवाखोदों आलि मरनि गथ'फ्रा फट' फैबायनो। बाजार जाबो फलगुरा जा खुवा खुदों गुसार gusar dah gusar born Simba happy merry Christmas or advance happy new year 2023 advance nào hai ít sim lòng phần chơi xe bị đóng chưa hả? Này xe nó không nhận được. Ayo, barak bat. Sudah macet deh. Oh iya. Keren. Ro, ikan nih. Turun kan dia berhak. Oh, naik. Ya, oh nih. Ikan nih. Thaka dago thaka. Bajar थांनांगौ लांफैनो नाम्बारा दा खोन्थाहरदो ओमफ्राय खालिथार बाजारा दिनैहाय दासो जाहांदों मंगलबार बाजार दाउ बाजारा नै tapi naiknya pernah gimana dabu? Phải mày cũng lấy được thế. Cái này ăn gì à? Kon jaga mas kita? Hah? Kansuka mas. Tinggi tak tuh? Tinggi 200. Ekra bisi deh. Ne bisi sih? मैगं बाजाराव फैदों नै हलसेलाव कफि कत ha 10 taka piece piece harga wholesale मैगं दखान Halo. Ani juga udah tiga hari tuh. Pies, kumuna sang pies apa bro? Hah? Pies apa ya tapi na? Nih. Pies ah. Pies kok tuh? Ay. Hah? Kiji, 30 taka wina. Deh, ada kiji deh. Mongolbar. माबायदि बिहिर मंगलबार बाजार दाबो फुरा जाबावाखैसो बै जों अमा फानो बेजोंहाय माबायदि गाननाय बिसोरो दानिफ्रायनो आथिं फाव खालामफालायबावदोंसो हनै सासेयाथ' फिसालायाथ' नुदों गोसो होथारदों नायनाया
बिदिखौ नायानो दैसा नों मा नायदों दैसा निउ इयार खाथि खाथि मानसिफ्रा पिकनिक जानाय बेरायनाय मालाय आंहा न'आव थाबाय था होनबाबो ट्राइ खालामनायगोन 1 थारिखफोराव बेरायहैनो मोनो खोमा दिनैनिफ्राय दिनै सानसेनि ब्लग लानानै फैदों आङो नोंथांमोन नायलांबाय थादो आरो चेनेलाव गोनांबा साबस्क्राइब खालामनो हादो आरो थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोनखौहाय आंखौ 500 साबस्क्राइब खालामना होनायनि थाखाय बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो 500 साबस्क्राइब खालामनो हादों आङो स' होमबाबो गोसोआव एसे रंजानाय मोन्दों खुसि मोन्दों स' थेंक इउ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिदिनो सापर्ट होलांबाय थागोन होननानै आं आसा थाबाय लोगोफोर आंनि मन्जुलि ब्रह्म इउटुब चेनेलखौ स' नायलांबाय थादो चलो नै जोंहा दिनैहाय थिं लागायनोसै न'आ थिं लागायग्रोनोसै आरो खोरखि दरजाखौ उनाव लागायगोन ओमफ्राय बे थिंनि सायावहाय प्लास्टिक थायो नालाय बे प्लास्टिकखौ बोखागासिनो आरो मानोना दै हाबबा गाज्रि जायो सेवो लागायगासिनो आं देखायनो नोंसिनो नै लहासो नालाय दसेनो जागोन आरो माबाजों कारेन्टजोंसो लगायगोन दसेनो बारा गोबाव टाइम लाया होनदों बिसोरो जाथारसै नै थिंखियाबो जाहांबोगौ थिं लागायखांबा थिंखिखौ सुरु मावनोसै